Hey everyone, welcome back to my channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायहरनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो 20k आंनि चेनेलाव 20k साबस्क्राइबारजों नोंथांमोनहा आंनि चेनेलाव 20k जों जानायनि थाखाय आं दिनै मोनसे नोंथांमोननि थाखाय सिफुंनि मोनसे देंखो सुनो नागिरदों। माने बियो गोजाम सल' आरोना, गोजाम सं। ओमफ्राय आंबो बारा गोसोआव गैया निजोम समाव ना माबोरैबा होनो बे मेथाइनि मुंखौ। ओमफ्राय आं बेखौनो ट्राइ खालामनो नागिरदों। नोंथांमोनहा जायाबा कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय। ओमफ्राय होमबा दा भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांबाय थादो। आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै, सुनोसै माने। Thank you so much and love you all. Bye bye.